खुलुमबाय दिनै 26 नभेम्बर 2023 रबिबार मोनसे जाफेरै आरो गिथाव बाथाव जाथाया सोराङाव फैदों। उरिष्यानि गंजमआव सासे सुबुङा गावनि बिसि आरो फिसाजोखौ बुथारनो थाखाय न'नि रुम सिङाव जिबौ फिसिखौ हगारनानै होदों आरो बिसि आरो फिसाजोखौ जिबौ फिसिखौ सौनानै बुथारदों। उनाव गामिनि मानसिफोरा जाथायखौ मिथिनानै पुलिसनो केस होखांनायनि उनाव दायनिगिरि फिसाया पुलिसजों एरेस्ट खालामजादों। हमजानाय दायनिगिरिनि मुङा जाबाय गणेश बात्रा। गणेश बात्राया बे जाथायखौ गावनि बिसिजों नखरनि बाथ्राखौ लानानै नांलाय खमलाय जानायनि उनाव खालामदोंमोन। उत्तर प्रदेशनि महाराजगंज जिल्लानि सिङाव थानाय दारौली गामियाव सासे 60 बोसोर बैसोनि आबादारिया गावनि माइ दुब्लियाव जिगाब सावबाय थानाय समाव जिगाब सावनायनि हांगारजों बा उखुन्दैजों हां लानो हायै जानानै अबथिरायै जिउ गोमादों। थैनाय आबादारिनि मुङा जाबाय इन्द्रचान्द गुप्ता। इन्द्रचान्द गुप्ताया 60 बोसोर जादोंब्लाबो आबाद मावनानै जाबोगासिनो दंमोन। कर्नाटकआव बिहारनि सानै लेबारफोर बिदा आरो फंबाया गंसे फेक्टरियाव दैनि टेंकियाव हाबनानै टेंकिखौ साफा खालामबाय थानाय समावनो सानैबो हां लानो हायै जादों आरो उनाव सानैबो जिउ गोमादों। थैनाय सानै बिदा आरो फंबायनि मुङा जाबाय चन्दन राजबंशी 29 बोसोर बैसोनि आरो पिन्टू राजबंशी 21 बोसोर बैसोनि। थांनाय माखासे सान सिगां राजकुमार ब्रह्म बिथाङा बिजेपि हान्जानिफ्राय ओंखारनानै बिपिएफ हान्जायाव जयेन जाखांनायनि उनाव एमसिएलए राजीव कुमार ब्रह्म बिथाङा खुगा बेखेवदों। बनरगाव हिसाबैथ' बिराद मोजां दिनैहाय ना इउपिपिएलआ ना बिपिएफआव थांदों ना बिजेपिआव थांदों, ना बिजेपिआ इउपिपिएलआव हाबदों ना बिजेपिआ ना बिपिएफआव हाबदों। जेरै दं ओरैनो दङ। बनरगाव हिसाबैथ' बिराद मोजां। आं गुबुन डिस्ट्रिक्टफोरखौ आं बुंनो हाया समस्थिफोरखौ। बनरगाव हिसाबै माने थिगैनो दङ आरोखि। इउपिपिएलआबो बिराद स्ट्रं, बिजेपिआबो बिराद स्ट्रं। साननैसो सिगां बिपिएफखौ नुनो मोनदों ना दा बेथ' थांगोन जाय बिसोरबो गोबाव बिजेपि खालामदोंमोन। जाय हयथ' जाय मानसिया भुल मावनाय होखारजानाय मानसिफ्रासो थाङोथ' बिजेपिआव, ओरैनो थाङा। आरो सोरबा सासे लिडारा जुदि होखारजायोब्ला पार्टिनिफ्राय बे लिडारनि खिथाव निस्सय मानसि थाखायो। बे बिथां लिडारानो बिदिखौ लानानै थाङो आरो बुजायनानै पाब्लिकफोरखौ। दा जोङो क'क्राझारावबो बिदिनो जादों नङा होमबा? राजकुमार बिथाङा 8 बोसोर बिजेपि खालामबाय, प्रेसिडेन्टआ मोनबाय। भुल मावनायनि थाखाय डाइरेक्ट गोजौनिफ्राय प्रेसिडेन्टखौ सिफायहरबाय। बेजोंथ' मानसि थाखागोन ना प्रेसिडेन्ट हिसाबै। बे मानसिखौ बे बुजायनानै लाङो आरोखि। बेबायदिल'सो, बिदिथ' लिडार सेरखम हाबाखै। दाखालि जिहेतु बिजेपिआव बिथांमोना बुंदों जे बिजोंनि सुखु दुखुनि खोथाखौनो। बिजेपिआ ओरैबायदि मोनसे पार्टि, बे एकदम निस्थावान पार्टि। ना नोंखौ जाहोयो ना आंखौ जाहोयो। जाथिनि सेबा, हादरखौ सेबा खालामनो थाखाय, सेबानि थाखायसो खामानि मावनांगौ। बिदि नों बे 2 नाम्बार होननाय बे जिनिसा बिजेपिआव गैया। जाय मानसिया 2 नाम्बार बिजनेसाव गैया, मा होनो गैया, बे जायगायाव बे दा नोङो बुंबाय नोंथाङानो जेबो मोनाखै मायाखै। आरे मारै मोननो? पार्टिखौथ' नोङो सारा भारतबर्षआवनो 140 लाख मानसि दं नङा होमबा? बे मानसिनो सोरनो होजोबनो हानांगौ? जोंबो बुहुत मानसिया ओरैनो खाथिगासिनो दा बिजेपिआव बिदि मोननाय होननाय जेबो जिनिस गैया। बास मिटिं थुटिं जायोबा साहा पानि खरसा मोनलोंगोन, बास बेनो। रायजोखौ नायनो थाखायसो बिजेपिआ बिदि 2 नाम्बार मावनो लाइन होआ। सोरबा कर्मकर्तानो बिसोर फैसा होआ। दा जोंनोबो बिराद गोबां कर्मकर्ता दा डाइरेक्टसो। बिजेपिआ दा अरुण'दय फर्म मोनगासिनो दं। दुखुथियाफोरनो मावना होनो थाखायसो लिडार ना। बे लिडारा गावनि थाखायसो लाबा लाबनि मावोब्ला बेलाय माथो नेता जाखै बेलाय? रायजोनि थाखायसो मावनांगौ ना, नंगौना नङा? दिनै अरुण'दय होगासिनो दङ। दा जेबो 21 लाख मानसिया दिनैहाय नोङो सारा आसामाव मोनबाय। बनरगाव क'क्राझार एमएलए समस्थियाव 40,000 अरुण'दय रानखांबाय जों। बेखौ सोर मिथिनो सिङाव मोनखुमानायखौलाय? जोंथ' प्रचार खालामाखै, नंगौना नङा? बे मानसिफ्रा बेनो बिजेपिनो बा इउपिएलनो भट होआबा सोंथो होनांगौ। बे मोनबा दिनै मोनदों नै 150 जननि मानसि, 150 जन दिनैबो मोनलायबाय 5,000 खरि। बेनि सिगांबो आं 150 होखांबाय। आरो बेनि सिगाङावबो सेल्फ ग्रुपआव आं 50 थाखा होखांबाय। गोबां होगासिनो दं। नाथाय जोंनि बर'फ्रा एसे बुजिनाया दरखार दङ। बिजेपि होनबा बर'फ्रा बिराद मारैबा मोनो, बखियोल'। नाथाय जों बिजेपिआव हाबनानैनो बे सरकारनि बुस्थुखौ जायाब्ला सोरथो जानांगौ जाखो? ना गुबुन हारिनि जाहोजोबसै? दिनैहाय बे कार्बि आलंआलाय मारैथो बिजेपि जादों, डिमासावलाय मारैथो बिजेपि? बिसोरबोथ' मालाय आराम सालायगासिनो दं। एखे काउन्सिल, सबसे काउन्सिलाथ' बे कार्बि आलंआ 1952आवनो बे सुक्ति जानाय। होमब्ला पार्टियाव थानानै
जाथिनि थाखाय जेब्लाबो डेभेलप मावनो हायो आरो बिपिबा मालायथ' 5 बोसोर बिजेपिजोंथ' 7 मन्थ्रि लानानै सरकार सालायदोंमोन ना बे समाव मोजां मोन दा गाज्रि नामा सिन्था खालामदों नोंथांमोना दा बे राजनितिनि बाथ्राफोरसो नोंबो बिदिनो बुंगोन राजनितिनि दरजा जेब्लाबो खुला रावबो रावखौ हमथानानै थाना बन्द' खालामनो हाया जाय गोसो जागोन थांगोन जाय फैगोन नंगौ नामा मैबो जों 1000नि बारा जोंनाव जयनिं दंमोन 2000नि खाथियाव बारा हुलस्थुल जानायखाय जों बारा माफोरखौ गानहोआखै आराम बिदिनो आरोखि दरजा खुला थायो नालाय फैयो नोंथ' बन्द' खालामनानै दोननो हाना थांफिनो ना मानसिया बेनो आरोखि जेबो नङा राजनिति लेंगुवेज गासिबो बे नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि